जोंनि सेंग्रा सिख्ला फानग्रानि दखानाव जोङो दंफैयो लोगोफोर मानो होनना बुङोब्ला बिथाङा सेंग्राखौ खेबैसो सोलाना फानबाय होनदों आं बिथाङा मोनसे टपिक सोंनो सानदों बिथाङा बुंनो हागोन ना हाया जालाबो खोरसे जालाबो खोरसे बिथाङा आंखौ बुंनानै हरदो हायो मा बुस्थु साम' साम' कुइसना आरो मा सोंबावो दे जालाबो खुरैसे मानसि साबा नायो सासे मोसायो सासे थाखोमायो मा बुस्थु बेलाय साब्रै थाखोमायो साब्रै थाखोमायो सासे मोसायो साबा नायो मा बुस्थु बेलाय डेन्जार कुइसन खालामलायबायनो आलुआ ओमफ्रायो साबा नायो सासेया मोसायो डेन्जार मा देयो आयु बे एसे गोरालै कुइसना खोनाफेराखै पेसेन्जारा सासेल' ड्राइभारा साब्रै हाब मा इलाय हाले हाब मा बुस्थुलैलाय एसे खोन्थादोलै सोरबाफोर हायोला कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो माने पेसेन्जारा सासेल'नो ड्राइभारा साब्रै आरोखि ना आंथ' मिथिया इउटुबारानो मिथिया जाहैबाय आंलाय बोरैथो मिथिनांगौ एथ' बेरायो नोङो बारा आं मिथियालै आलु एसे इन्ट्रेस्ट होलायनोसै र' खुलुमबाय नोंथां भिउयार्सफोर साफ्रोमनिसिमबो दिनै आङो फिन खनसेबाव आलुजों मोनसे लास्ट भिडिअबो जानो हागौ आरोखि ना आरो लोगो मोनला खालामलायबायबो थानो हागौ ओमफ्राय आलुजों आंजों जोङो दखानाव लोगो मोनलायबावबाय बेलासिनि समावहाय ओरैनो साहा लोंलायनायसैलाय आलुजों आंजों ओमफ्राय दिनै स्पेसियेलि आं नोंथांमोननि गेजेराव फाइनालि दिनै आङो माने इउटुबखौहाय 10K साबसक्राइबार मोननो हाबाय नोंथांमोननि अननायाव दा आङो फंबाय आलुखौबो देखायबावबाय बे 10K साबसक्राइबार लानायावहाय मानो होनब्ला गोबां आलुनिबो बिहोमा दङ नैबे जेनाखि आंनि जेनाखि इउटुब ग्र' जानाया ना मा बुङो आलु दा आङो आलुनावनो रायज्लायनायसै जोंहा आलुजोंनो मा रायज्लायलाङो ने दे बुंदो दे आलु नोङो बुंगोदो नोंनिसो चेनेलरा जिखुनु जाया खुलुमबाय आलुखौबो आंनि चेनेलावहाय दिनैहाय फिन खनसेबाव दसे सम आलुजों रायज्लायनायसैलाय ओमफ्राय दा आलुआ गोबांथार आंनि चेनेलाव नुजाफैबाय थानानै नोंथांमोना नायनो बालायजासिनि बबेबा समावहाय जोङो भिडिअ लाबोबाय आलु ना ओमफ्राय बेजों लोगोसे आं मोनसे बुंदेरफानो सानदों मानो होनब्ला जोङो जोंनि न'आवहाय खेबसे देखायहोबावगोन आरोना लोगोफोर जोङो देखायजोबनो मोनाखै न'खरनि फेमिलिफोरखौ आं देखायनो थाम जाबाय लोगोफोर ना माथो बुङो नायनोबो नायखादोंलै आलु नायनोबो नायखादों गोबां माने खनसेबाव थांनानै आलुनि फेमिलिखौ देखायबावदो आलुनि फेमिलिखौ नायबावगोन होनदों आरोना ओमफ्राय दा नों मा बुङो रायजो राजाफोरनाव नों मा बुंनो सानहरदो दे आं दाखालि बुंखादोंना मानो होनब्ला जोंनि बाबाखौथ' लोगो मोननाय नङा मामिखौल' लोगो मोनगोन बाबाया मा मावो दा समनि बाबाया बिदिनो मिस्ट्रि मावो मिस्ट्रि ने मिस्ट्रि मावो न' बायदिसिना लुयो ने बिथाङाबोथ' मिथिखागौ जोङो ब्रादारा ओमफ्राय नोंखौहाय आं मोनसेल' कुइसन सोंनो सानदों दादा दा नों मालासिमाव जोङो थांनायनि टारगेट बेखौ नों खोन्थानो हागोन नामा अबेयाव सिखोना जाहारावहाय माने आङो आलुनो मोनसे खोथा होनानै दङ सिखोना जाहाराव थांनायनि थाखाय ओमफ्राय गारिया साखा चेन्ज खालामगासिनो दङ आलु जेब्ला साखाया चेन्ज खालामखाङो अब्लानो समबार मंगलबारफ्रावब्लाबो थांगोन आरोखि आलु जेरैखिया थांगोन लांगोन नोंखौ सिखोना जाहारनि भिडिअखौ जेरैखि जाया नोंनि थाखाय आङो पार्सनेल स्पेसियेलि सिखोना जाहाराव नोंजों आंजों भिडिअ लाबोगोन आरोखि जेरैखि जाया ओमफ्राय मोनसे मेथाइ खननांगौनो नोङो सिखोना जाहाराव थांब्ला आंखौहाय बिदि होनदों सासे बिथाङा दा दे नोंबो गान ससे खननायदो दे आंनावसो गिटार दंमोन आलु ओमफ्राय जोङो आलुजों आंजों फिसा माने 10K साबसक्राइबार मोननो हानायनि थाखाय आरो नोंथांमोना जोंखौहाय सापर्ट होनायनि थाखाय जोङो आलुजों आंजोंबो फिसा पार्टि खालामनो नागिरदों बे पार्टिखौ जुदि खालामोब्ला दिनै खालामायसै नामा बेखौहाय दिनै मोनाबायना आलु नोंनिबो हन बेसेबा गोजान नङा दा फिसा पार्टि जोङो दाव हांलायनाय बा माबा मोनसे जागोन आरोखि जोङो स्पेसियेलिनो सानैजोंहाय केक बानायला एसे मोजां जागौमोन दा केकखौहाय आङो 50K नङाब्ला बिदियावसो खालामहैगोन 6-7 बोसोरनि उनावथ' 50Kआ जाहैगोन ना सापर्ट होयोब्ला ना नङा ओमफ्राय आंथ' मोनफैनाय नङा हनै हाजाराव थांला आरो नोंखौ इनभाइट खालामगोरां जोंनि न'खरनिखौहाय नों जेरावखि थाङा आलुआ इनभाइट जानांगौ लायगोन आङो हादाननिफ्राय नोंखौ गान दोंसे खननाय हरदोलै आलु दे दा एसे उसुबिदा जाबाय नै दखानबो एसे जायानो हनै खननोनो नो टेनसन साहा दखानदारा फुल पावारखौ होखाबाय ओमफ्राय बाजि गैया हनै दे बाजि गैया नोङो
बिखा गावबाय सना नायखौ खननो नायदोंमोन दे होनदो दे खनहरदो दे बिखा गावबाय सना नोंनि बोरैमोनहाय नोंखौ आं बावगार हायैया दे सानो समान खनाय नोंखौ आं गोसोखांनानै देरा होदो दे आब'आबो एसे फैदो एसे नुदो थांदो बिथाङा सेंग्रासो लासोला फानदों बिथाङाव मोनसे टपिक सोंनो सानदों आङो एसे ओरै फैसा बिसिबां खामायो होनसै दखानखौ नोङो होनानै दखानदारा बेसेबां खामायो एसे खोन्थाना हरदो लागावथों दै लोगोफोर 4,000 ओमफ्राय बिथाङाथ' सोलासो फानदों सेंग्राखौ सेंग्रा सोला फारला बांसिन नाङो नालाय ओमफ्राय मा सोला फानदों एसे खोन्थाना हरदो दे सेंग्राखौ सोलायो आं ओमफ्राय दस्राखौलाय सोलाया इन्ट्रेस्ट खालामगासिनो दं मा दावदैसो बिहरलाबायखोरा सासेनिलाय फै नुजाबाय जोंनि चेनेलावहाय दे 10K साबसक्राइबार खालामनो हाबाय नोंबो एसे रायजो राजाफोरखौहाय बुंहरदो दे फन हरबाय दे